माइब्राखौसोन ओंखाम माइब्रा ओंखाम माइब्रा ओंखाम माइब्रा थारमाने बरनि भात बे भात माने ओंखाम माइब्रा ओंखाम माइब्रा कोसन ओंखाम माइब्रा कोसन ओंखाम माइब्रा ओंखाम माइब्रा थारमाने बरनि भात बे ओंखाम माइब्रा आरोना फानदों नैबेयो नैबेनि माइब्रा माइरंनि ओंखाम आरोना बेयो संनानै लाबोनाय जादों स्टेल ओमफ्राय नै बियो सिथाव अनेक बायदिसिना सिथाव आरोना बियो नै ओमफ्राय नैबे मा होनो केरेला ना मा होनो बेखौ बिनो आरो ओमफ्राय मालपुवा बियो ओंखाम माइब्रानि संनाय फिथा लाल साहा मालपुवा सौराय आरो एटे कि कय दई गाखिर दई आरो मेथाइ आरो पान तामुल आरो एटे कि कय फिलन लाडु ना फिलन लाडु बेबायदि आरो नारखल बेबायदि अनेक रोखोम मोनगोन आरोना ओमफ्राय दा बेखौ अबेनिफ्राय लाबोदों आं मिथिनानै लागोन दुखन फरानिसे बायद' আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টত বনোৱা হৈছে অসমীয়া ডিপাৰ্টমেণ্টৰ হয় আমি ঠিক আছে आरो जायबो दङ नै ओरै माखासे आं मिथिनानै लागोन अनेक बायदिसिना नै बेयावबो दङ आरोना कागज पत्र बायदिसिना मोननो हागोन ओमफ्राय ओरैजाय सि दख'ना डिजाइन डेक'रेसन बेबायदि आरोना सि दानाय आरोना जोंनि बर'नि कालचार सि दानाय बेवहाय नायनानै लादो नै बेबायदि आरोना नै ना हौवा मानसि आरोना सि दानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेवहाय दा सि दागासिनो दङ नै माने ओरै डेक'रेसन दिन्थिनाय बेबायदि नै आगरबो दालायलायो आरोना आगरबो दालायलायो बिराद मोजां आगरबो दायो ओमफ्राय ओरैजायबो दायो नै बिराद मोजां सि दायो आरोना दिन्थिथारो नै बेबायदिनो बे दख'ना होनदां ने दख'ना आस्सा नै बेवहाय बेबायदि आरोना बेवहाय बेबायदि फानदों नै बेखौ मा सि होनोमोनलाय बेबायदि बिराद मोजां आरोना नै जाय मिथिजानाया जागासिनो दं बेखौ बेसेबांनि फानो सिस्टार? बेखौ 2200 ने मा सि होनो बेखौ केमलेट होनो राभा राभाफोर गानग्रा आरोना माने बर'फ्राबो गानजागोन गानोबा ओमफ्राय दा बेखौ बांसिनै राभाफोरा गाननाय जायो आरो बे ड्रेसखौ 2200 आरोना बेनि दामा ने बेबायदि बिराद मोजां फानो आरोना नानि गोलै सासे दं गसंनानै नायबाय थाग्रा नै बेबायदि ओरैबायदि आरोना बिबार बायदिसिना फानदों आरोना माबानि मा होनो औवानि नै बिराद मोजां औवा बायदिसिना ओमफ्राय नै बेवहाय ड्रेस बायदिसिना आर'नाइनि हाफ गस्ला मोनगोन बायदिसिना मोनगोन अनेक गस्ला मोनगोन आरोना नै बेवहाय फुथुला मोनगोन आरोना आर'नाइ ड्रेस फुथुला नै बेबायदि नै बिराद मोजां बानायो आरोना नै बा खबाइ जेखाइ फिसा दङ बेबायदि नाबो दङ नै अनेक बायदिसिना मोनगोन आरोना सिख्रि मेडिसिननि मोनगोन अनेक बायदिसिना ओमफ्राय नै बेवहायबो मुलि बायदिसिना आसार बायदिसिना मोनगोन आरोना जाग्रा मुवाफोर मोनगोन नै ओरैबायदि नै बेवहाय स्कुटि माबा मोनगोन आरोना नै 타고니셨나